तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय तो गाइस दिनै मोनसे पार्सेल फैदों आरोना तो आंहा तो बेखौनो आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो नोंथांमोननि सिगाङाव तो फर्स्ट टाइम आंनि चेनेलाव आनबक्सिं खालामनो नागिरदों आरोना तो माने मोनसे फिसा बुस्थु दे नोंथांमोननो बेखौ देखायगासिनो दसे उनाव तो मा बुस्थु तो नोंथांमोननो आङो आनबक्सिं खालामना देखायगोन तो माने दिनै मोनफैबाय आरोना अर्डार होदोंमोन फाइनालि दिनै मोनफैबाय तो नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायगोन आरोना तो मा बुस्थु मा अर्डार खालामदों तो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नामा लेट्स गो फ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मा बुस्थु तो मबाइल स्टेन्ड आरोना केमेरा मबाइल माने आं ब्लग बानायनो थाखाय माने स्टेन्ड मोनसे अर्डार खालामदों आरो माने आखाइजों लायोब्लाथाय माने खाथि जायोना एसे गोजाननिफ्राय लानो थाखाय आं बेखौ अर्डार खालामदों आरोना तो माने बुस्थुआ एसे मोजां दै खम प्राइसआ माने बिराद खम आरो बिनिया तो माने माला जोबोद मोजांखायनो आं बेखौ अर्डार खालामदों आरोना तो नोंथांमोन देखायगासिनो माबायदि मोजां ओमफ्राय नै बिदि फोलावनोबो हायो आरोना फोलावनो हायो तो नर्मेल स्टेन्डबो दोङो तो नैबे मोनसे एसे आलादा आरोना स्टेन्डआ ओमफ्राय नै बोरै बोखावनोबो हायो आरोना ओमफ्राय मबाइलखौ ओरै दोननानै ओरै बास खालामनोबो हागोन आरोना नोंथाङा शर्ट भिडिअबो बानायनो हागोन आरो शर्ट भिडिअ मा भिडिअ अनेक दोननानै नोंथाङा गोसोबायदि बानायनो हागोन आरोना बेजों तो माने बेवहाय माने मोनसे ओरैबायदि मोजां नांदों आरोना तो नैयाव मोनसे लाइट दोङो नै गुफुर नोंथांमोना नुदोंना बेयो लाइट आरोना तो माने खोमसिबाबो माने सेलफि उनथिंथ' बेक केमेरायावथ' लाइट फ्लेश थाखायोना फ्लेश लाइट ओमफ्राय सिगांथिं फ्रन्टआवहाय लाइट थाया जोंनिया तो बहुत मबाइलानो लाइट थाया किसुमान मबाइला लाइट थायो किन्तु दा बेनि थाखाय आं नैबे लाइट गोनांखौ अर्डार खालामदों आरोना तो जाहाथे खोमसियावबो लाइट होनानै माने सेलफिजों माने भिडिअ खालामनो हायो आरोना तो बेनिखायनो मोजां नांनानै माने फसायबाय आरो बुस्थुखौ ओमफ्राय अर्डार खालामबाय तो माने बेनि प्राइसआनो जाहैबाय 361 आरोना मिशो अर्डार खालामदों आरो ओमफ्राय फ्लिपकार्टआव बिनि दामा एसे बारा दै फ्लिपकार्टआव ओमफ्राय फ्लिपकार्टआव 500-600 नि गेजेराव आरोना फ्लिपकार्टआव दामा ओमफ्राय मिशोआव 361 आवनो मोनदों आरो आङो तो बेनिखायनो मिशो अर्डार खालामबाय तो ओमफ्राय बुस्थुआ माने मोजाङानो आरोना तो आं इउज खालामखांबाय सिगाङाव माने सासे लोगोनियाव दङ बे बुस्थुआ ओमफ्राय लोगोनियाव नुनानै आं बेखौ अर्डार खालामबाय आरोना ओमफ्राय लाइटखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो आङो नै लाइटआ नैबे सुइच उनथिं सुइच दङ आरोना वाव नै लाइटआ नोरै भिडिअ खालामनो हागोन आरो ओमफ्राय गोसा पावारबो जायो दै ओमफ्राय सुइचआ मोननै दङ नै एसे गोसा आरो नै नोंथांमोना लाइटखौ हमनो हादोंना हायाखै नैबे एसे गोसा लाइटआ ओमफ्राय नैबे अफ ओमफ्राय नैबे एसे ओमफ्राय नैबे एसे गोसा आरो नै बिराद बरिया नांदों आरो बेनि थाखायनो आं लाइटनि थाखायनो बिराद बरिया नांदों आरो बेनिखायनो लाबाय आरो बेखौ ओमफ्राय दिनैनिफ्राय आं बे स्टेन्डजोंनो ब्लग बानायफासिगोन आरोना गाइस तो नोंथांमोनाबो नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ ओमफ्राय नैबे लाइटनि थाखाय चार्जार आरोना नै चार्जार बेयो ओमफ्राय लाइटनि थाखाय चार्ज खालामना लानांगोन आरोना तो फुल चार्ज होनानै तो नोंथाङा माने हराव भिडिअ लानांगोन आरो लाइटखौ फोजोंनानै खानानै दा केबला तो गाइस दिनै भिडिअखौ बेखौनो दोनथ'सै तो मा बुस्थु नोंथांमोनाबो नुबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि अर्डार होनो गोसोबा मिशोआव खालामबानो जाबाय मिशोआव खम दाम तो बुस्थुआ एसे मोजां आरोना लाइटनि थाखाय आं फसायदों आरो स्टेन्डआबो माने दोननानै भिडिअ बानायजायो आरोना हारसिंनो माने केमेरामेन गैयाबाबो माने स्टेन्ड गैयाबा एसे खस्थ' जायो नालाय दोनना भिडिअ बानायनो तो बेनिखायनो आं अर्डार खालामबाय ओमफ्राय आरो आं
फेस टू फेस माने ब्लग बानायनाय जायोना थ' माने आखाइजों लाबाय एसे खाथियाव मोखाङाव खाथियाव जायो ओमफ्राय बेनिखायनो एसे गोजाननिफ्राय आं ब्लग बानायनो थाखाय अर्डार खालामबाय आरोना थ' गाइस दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थ' दिनैनि आनबक्सिं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना थ' बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन